Mina mina si mama atake paina pura pura atama toka baka awaka. Apa? Suara Ang ni pembai boleh to dau kara ta. Ham kala hua to kya hua dil wala to hai na. Are tu बुरा हुआ तो क्या हुआ दिल तो काला है ना. नहीं मुझे कुछ सुना नहीं है नंगो ने. रात में सुना नहीं है दे घोसला पर को. अरे खाना न मंदन नंगी घोसला सुनाई पर अपना अच्छा पता ही न माथे आधा. तो लगे रहो कपड़ा धुते रहो मुन्ना भाई. मैं होना ने चर थाव क्रिपिंग में बड़ी फीडिंग दाग नंग. मैं या होनी के बावा की अंडा बे. साला बीफा न मान न कना दंग. आंग लोन थुंग में सायो हो राव. हां माला लोन थुंग में सा पे खांग. माला yang nengku lontong mosa na di nunai ke sodong. Ang gau ni lontong mosa na ku nuakai. Nong sang ni lontong mosa na ku nuai na. Nuri na apa ni yang nari kendawai na mo ya horau. Are bidang nengku pa sai deng sebra. Neng tu pisa kau na nai gedeng men lai. Pisa kau na nai dia ku sirhu nai men lai. Ai dia to jeng sane ni men bra bida. Bra bida nengku pisa kau deng nani mit nai men bra. Nengku kom tingka ta. Hudu hu ku men na. Nengku tingju se bau nengku bra. Ang tu nengku mo ya di horau ba sai bai. Nengku lontong mosa ya hen na. Horau hasilnya tak pola bayi, gebram la bayi, lama khating la bayi hendak ni, ha? Nengkau punya apa sahaja pelana ni gue berani ngah apa jeng bujani. Tak, mana dengar apa ni si bangga jika nama guna mabla. Ang mana lontong musa la bayi nak udak. Ang malah babu lontong musa kini cuma. Ang lontong thaba babu lontong musa berak jenis simba. Napa yang nengkau lontong musa ni bayi nudeng lebih dah. Malah nunai mentah. Nuagaran nudeng menjaga nama nengkau. Nuthara bidang nuthara. Malah nunai mentah. Salah si mau tu lontong musa ni nudeng kema. Mutang tu bulu basin dong nang kau. Ye hui na batu ada tempat pat. Apa? Nengku si mau na lontong musa ni numar temen. Ang lontong musa deng ada lontong muda jang. Salah swat koto. Kawas si mau ku lontong musa ni nunani. Mutang bang ku lontong musa ni nudeng nani nang bipan ni erna ni hedeng na. Ang malah ku lontong musa berate be kata ku gusau laki. Neng cerita si ketara ni taden na. Jangan makan si ketara laki. Apa nak kendaka kenang mencekal si ketara ni kau. Laki salah ber. Maku si bang gaji rale kasih dong nengser. Yang gaji rale kita apa? Kita ada nengsen. Hah, emang weta? Engkau jangan kuga jeng, mak gaji baca dihun kasih nengser. Angji bukan mikir. Dah kan kuga ni besi engkau jeng, angji kuga ni engkau ini. Allah, jamalah, bida masih tu masih lari neng. Allah nama gaji baca dihun gede. Acha, togai nak bidang, hah? 사샤 분플하다니 빠르고군 말이 먼저 남아 능설. 산에 그 만자하고랑 능설고. 사샤 파우 판단하니 고군 산나가 산에 보면 건. 매놓고라 제브 가지 수덥니 자가기야. 아르 베브 응감자네 쿠가정 트능설 가지 수덥디 훈모군나. 아? 아빠, 너 말고 좀 가지 수덥디 훈나케. 에어플라니 한가리 아우리는 끝나네 하네. 나가마테 미술 가지 갈래 가져가 아빠. 미술 그 분하니야 아빠. 에이 어플라니 말아 가지 수덥라래 낼래정. 왜 혼이 자대 콜라나니 지랄래 등문 다정아. Jabai, are mau beta, neng na koroa dine din gazi jalang no humbai. Mobile nai ne akom kalam, ha? Mobile nai ne akom kalam, manci bersikap berlego homlu homla kalam ne akom kalam. Are mena bayar berai neng kalam ne bondo kalam. Paper kasih ko bondo kalam baca neng line of pikan. Mejang manci jagan. Abang mena lego persen cerit ne kalbarau si jirai hida. Dani juni singrapra kalbarau jojo jirai nanai, dompang sayau jojo jirai nanai, ha? Ma kalam gasih ko khobor lai.
गतिके दिनैनिफ्राय मोनायाव लोगोफोरजों ओंखारलांनाया बन्द। आफा नों मानो बिसोरनि खोथाखौ लायोलै बिसोरो ओरैनो होननायानो हेनाखै माथो सिदा नों हांगारि हांगार बिमा नों आफा आंखौ हांगारि हांगार बिमा होननानै बुंदों आदाया खबरदार आंनि फिसाजो सना माइनावखौ नोंसोर हांगारजों रुजुनाया दिनैनिफ्राय जि रुजुबाय गाबोननिफ्राय रुजुनो मोननाय नंला आरो दाउखा बेथा नों मा गसंनानै नायबाय थादों नोंबो जि सुफा नों दाजों आं जिखौनो सुनो रोङा आफा सुनो रोङा नालाय सोलों जाय खामानिखौ मावनो रोङा बेखौ दिनैनिफ्राय मावनो सोलों आरो दसे उनाव न'नि गासैबो जिफोरखौ खनस्रांजोबनानै आराम खालामनानै दोनजोब जि खननाय खामानिखौ आं रोंखायो आफा आदायासो रोङा आदाखौसो खालामनो थिन नों दा रोङा नालाय नों दाखौ फोरोंदो मानो होनोब्ला जिखौ गाज्रि फाज्रि खननानै दोनबा मोजां नुवा साफा खननानै दोनबासो मोजां जायो आरो आं मा होनदों बेखौ थाबैनो माव आरो गाज्रि बाथ्रा रायलायनाय खोनाबावोबा खुगाखौनो सुथेजोबनानै होगोन आं नोंसोरखौ न'आव मानसि दङ ना ओहो न'आव रावबो गैया नों नुनाय माने गासिबो सैमा गोजासो गसाय आजिखालिनि सैमाफोराबो रायलायनो रोंग्रा जाबाय आच्छा आंनि न'आव फैनानै आंखौनो सैमा साजायफैलायबाय नङा होमबा नों आंथ' सैमाखौनो होनाखै नोंहासो होननानै लादों आच्छा बेफोरखौ बाद होलाय मैया हराव मा गोमाखो नोंसालाय सिखावा मा लानानै थांखो महाराजा मा खावनानै लांखो सिखावा सिखावनि सोमोन्दै नैबे लोखिसारा मानैनाव सोंबानो जाबाय ना मा बुङो लोखिसाराफोर मैया सिखावा फैयासैलै आदै बे एमाव राजाया ओरैनो नुफा माफा ओरैनो नुदोंसोमोन बियो बेखौनो सिखाव होननानै गाबखावदों साला सैमा गथ'आ आरो आंखौ फानलायबाय आच्छा बिदिसो जादों होमबा बेखौनो आङो गामि खबर लाबोगासिनो सोरहा मा गोमादों मा गोमायाखै होनना एमाव बेथा एसे धैर्य हमनो सोलोंदो एमाव बेथा बेबायदि बैसोआव उरां फारां जाखायो उरां फारांजोंनो बायदिसिना सिमां नुयो सिमाङाव बायदिसिना गोब्रामो थ' एसे थाल लादो एमाव बेथा जागोन दे होमबालाय थांनोसै आं मा बिदा नों आंखौ बिराद बुरजा फानमारबायना फानबाबो थाइसेबो फैसाखौनो मोनाखै अफ्रि बेटे स्कुल थांनो सम जायाखै नोंहा जाबाय आफा ओंखारहैनोसै थांदो दे थां ओंखाम ओंख्रि जानानै थांदो मालाय अफ्रि बेटेखौसो जि दाव ओंखारो बिफानोबो जि एरि होखायो मालाय अफ्रिया दा बोरै मोनदों आंखौ एरनानै होनानै नोंनि बेफोरबायदि अबस्थाखौ नुनानै खै होनलायनाय मिनिनोसो ओंखारदों थेवबो आं मिनिला बिदा जों सानैबो नाव गंसेनि हान्थियारिसोब्रा नाव लोरगि गैयाबा जों सानैबो गबगोन बेनिखायनो बांद्राय बुंनाङालै बिदा आच्छा जालायबायना दाउखा राजा नोंनि थिननायखौ मावानो इसिबां गोहो नङा दाउखा बेथा आंनि खामानिखौ मावालासे थानो नङा आफा बिदाया ओरैनो होनदों सोर सासेया ओरैनो होनदों सोर सासेया सैथो होनदों बेखौ उनाव बिजिरगोन आं खामानियाल' मोजां जाग्रोनानै थानांगौ आरो एमाव बेटा जिया साफा सुनांगौ आरो नों जिखौ साफा खनस्रांनांगौ आरो रुमखौ साफा खालामनांगौ बास बिदा नों मानो इसिबां एरनानै होयोब्रा बिफानो एरलु एरलाखौ सोर फोरोंदोंमोनलाय आंनो होमबा नों आंखौ गुरु मानियो होमबा नोंबो मानियो दा नों एरलु एरला खालामो होननानै मैया हरनि रागाया दाबो जोबगायाखै आरो नों साननाङा जे आं नोंजों पार्टनार जागोन होननानै बिदा दाथ' दुर्गा फुजाबो फैयानो जाबाय जोंनोथ' बिराद फैसा नांसिगौलै गस्ला गोदानबो नांगौ नों बिदि बुंनाङाब्रा बिदा बे खेबाव फैसा खावनायाव आं खावगोन नोङो बिफाखौ नायग्रा जा आच्छा नों आंखौ फोथायलाबालाय बेबार आं फैसाखौ खावगोन नोङो सिखाव होननानै गाबखावना नों आफाजों बाहेरायाव ओंखारलांबानो जाबाय बे खामानिखौ दाहराव मावगोन दै आंखौ आरो हाखराव गाब्र' होनो नागिरदों नामा बिदि नङाब्रा बिदा दुर्गा फुजानि जोंनो गस्ला गस्लि नांसिगौ ना आरो शिलंआव थांनांगौ अरुणाचलाव थांनांगौ बिनि फैसाखौ जगार खालामनांगौ नालाय जों सासेया सासेखौ फोथायलायनांगौ मा थैथानब्रा बिदा दाहराव फैसाखौ खावफिनगोन दे जोंहा आच्छा दे लास्ट खेबसेनि थाखाय आं नोंनो सुजुग होबावबाय दा हरावबो जुदि नोङो फोथाय खेबस' खालामो होमबा आं नोंखौ फंबाय होननानैनो सानलालै जागोन दे बिदा जागोन फंबाय होननानै सानाबाबो जाथारगोन अके दिल ये हुई ना बात ये आ जाते बात गुड मर्निं बादालि गुड मर्निं आच्छा बादालि थांनाय हराव माब्रै उन्दुखो नों एसे गिनाय मोनदों नामाब्रा उन्दुनो माने गिलाबायनांगौ जाखिसै माने हरखाबनो गोदान रुमाव उन्दुबाथाय मानसिफ्रा गिनाय मोनोनो बेनिखायनो सोंबायब्रा आं नोंनाव दे जियानो जादोला नोंनाव पासपर्ट दङना गैयाब्रा माने पासपर्टसै माने हनिमुननि थाखाय जोङो गोजान जायगायाव थांनो नागिरदोंना पासपर्ट नङाबा जों थांनो मोना दा नोंनाव पासपर्ट दङना गैया आंनाव पासपर्टआनो गैया बापाओ नों पासपर्ट दिहुनना लायाखै होनबा दाबो आंनोलाय मानो नांगौसै जेरावबो थांनाय जाया मानाय जाया पासपर्टखौ नांगौ जायोब्रा आच्छा दे दाबो जेबो नङा पासपर्टखौ आं तत्कालाव दाननानै होनोसै बिनि उनाव सप्तासेनि उनावनो जोङो गुबुन हादराव दावबायहैनोसै आं बुंखायो नोंजों आं हारसिं थाङा सोरबा थांफा
फैयाबा थांनोलाय आङो नोंजों आंजोंल' थांगोन सानदोंमोन नाथाय दा नों आंजों थांफानो गियोबा लोगो लाफानोसैब्रा बै हाफांखौ लाफानो नागिरदों आं बे हाजों थांफागोन बिनि हौवाखौबो लानानै थांफागोन दे होमबालाय दुगैबायना दुगैयाखै नोंलाय दुगैखांबाय जोबोद मोजां आंबो गस्ला गस्लि गाननानै एसे ओंखारलांनोसै खामानियाव ओमफ्राय न'खरनि सोरबाफोर माबा मोनसे बुङोब्ला आंनो फन खालामनानै खोन्थाहरदै लोगो लोगो न'आव हाजिर जाफैगोन आं ओमफ्राय आङो बे सिङावनो जिरायनानै थाबाय थानांसिगौ आरो जेबो मावनांला आरो नोंखौ आं खामानि मावनो लाबोआखैना नोंखौ आंनि दुखुआव सुखुआव बाहागो लानोसो लाबोदों दा नों मा खालामनो गोसो जायो खालामबानो जाबाय मिथिबाय फ्रि बिन्दास थाबानो जाबाय दे होमबालाय आङो दुगैनानै गस्ला गस्लि गाननानै ओंखारलांनोसै दासो बिदि अनखादों नामा बेलाय देनां गोजाम जाबा खमलायगोनहाय बियो जियानो जादोला मा जायो जाबाय थाथोंसै उनफोराव आयौ माथो टिकेट दाननो थाखाय पासपर्टनि नाम्बारबो नांलायथारगौ जादो दानाबा बे थफिरामनि हिनजावनाव पासपर्टआनो गैयाबा मा जानांगौ जाखो थै रागासो जोंनो ओंखारबाय आङो ओरैनोबा जेरावबो बेरायनो थांनो मोना बे बारावबो मोननाय नङा नामासै दा थफिरामखौ फन खालामहरनि आं हेलौ ओइ थफिराम औ हापां टिकेटआ जाबायना जालाबायो नामा पासपर्टनि नाम्बार नांगौ होनबासो टिकेटखौ दाननो हायो ओरैनो मोनदों नामा इन्टारनेसनेल थांनायखौ आच्छा बिदिसो होमबा आरो मोनसे प्रब्लेम जाबायना बानालि सनानाव पासपर्टआनो गैयानो आयौ पासपर्ट गैबावासो होमबा आंहा दिनैनो टिकेटखौ दाननोसो सानदोंमोन बेबायदि आखलबा नारजि बुदांजों हमजाथारसिगोन जोङो बहाबा बेरायनो थांनो नागिरदों होननानै आं पासपर्टखौ एप्लाइ खालामनोसै आंनो एप्लाइ खालामगोन डकुमेन्टफोरा हर आच्छा दे हरगासिनो आं दानो एप्लाइ खालामनोसै माबार हर आच्छा दे बालनि थफिरामनि हिनजावनाव पासपर्टआनो गैबावानो बेनोसो हनिमुन खालामनो थांनो ओंखारदों बालफोरा दा आंनिथिंजायसो जाजोबसिगोन ना खामानिफोरा जियानो जादोला आंबोथ' बेरायनो थांफागोन ना बेनिखायनो पासपर्टखौ एप्लाइ खालामना होनोसै आं हापां नारजि बुदां आंनि लेपटपाव मा खालामबाय थायोब्रा नोंलाय लेपटपखौ नांगौ आंनो हरलाय दसेबाव आच्छा आं बाहेराव दसे जिरायथ'नि लेपटपखौ लाबोबानो जाबाय जागोन दे नारजि बुदां मिथिथारसिगौमोनहाय माथो बोरैबा थाब मिनिमाइज खालामनायखायसोहाय नङाबा बहाबा थांनो ओंखारदों होननानै हमजाथारसिगौमोन बाला ओरैनोबा जिबायदि खिबु सेरथे बे मानसिया बावगारदोंसो थफिरामखौ थांनानै लोगो हमहैथारनांगोन नङाबा जानाय नङा बिसोरथ' फनाव रायलायहरखुमाबाय थादोंहाय गोसो थोनाय हौवाथां बालथां बोरैबा नारजि बुदां मिथिबा आंखौ रायगोनसो बेनिखायनो बेखौ लोगो हमहैनोसै र' हेल' ओइ थफिराम मा जाखो देलाय लोगो हमनि जोंहा एसे मोजां रायलायनो मिथिबाय बहा थांगोन बहा मागोन बेफोरखौ मोजां रायलायखायाबा जानाय नङा बेबायदि हिसाबै आंहाबो फैसानि जगार खालामनांगौ ना आच्छा दे नों पासपर्टखौल' एप्लाइ खालामग्रोदो आं डकुमेन्टखौ नोंनो हरजोब्बाय आं मोनदों दे वाट्सएपआव आं एप्लाइ खालामखांनानै नोंखौ लोगो हमहैनोसै दे ओमफ्राय सन्दुलानि दखान खाथियाव फैबानो जाबाय आच्छा दे दोनबाय आं माला नारजि बुदां आंखौ बेरायनो थांनोखौनो मालाबाबो लिंलाहाय बेफोरबायदि आखलनि थाखायनो दाउट खालामा नंबाबो सन्देह खालामा नंबाबो खालामलांनांगौ जायो ओरैनोबा दानि जुगाव थिखादार हौवाफोरा जिबायदि हिनजाव उन्दै उन्दै नागिरो नारजि बुदाङाबो बिदि जाबा गैलाहाय बेरायनो थांनो नागिरबाथाय फैसानि बाहाना होयो फैसाखौबा मायाव इसिबां मा खालामसोनो नागिरदोंथाय मिन्थिखाबाय आं बेलेग हिनजावफोरजोंसो लाइन मारिहैखुमायो खोमा र' मालाबा थांखुमागोन आं बेनि खिथु खिथु मायाव मा जाहैयो नायहैथारगोन आं बे आंखौ जेरावबो बेरायनो लाङाना र' सानसे मोजां टाइम लानानै बिनि खिथु खिथु थांफाथारगोन आं हापां लेपटपा लाबो लांगौ थाबैनो पासपर्टखौ एप्लाइ खालामना होथारनोसै आङो माबारनो जानाय नंला नङाबा अपेरानि फिसा बे 10 थाखाखौनो लानानै थांदो आंनि आखायाव फैसा थानाय मोनबालाय आं हरगौमोन ना बे 10 थाखाजोंलाय मा थोनांगौ जेबो थोआ आंनो 10 थाखाखौल' आयै 10 थाखाजों खि बुस्थु मोना जाबाय गोनथ' माबा मोनसेबाबो चक्लेटफोरबाबो आं जानाय चक्लेटनि दामा 40 थाखा माबायदि चक्लेट बेलाय गरसेयावनो 40 थाखा गाहाम लालायनाय माथो थाइसेयाव गरसे मोनलायनाय लजेनफोर दङ बेफोरखौ जादो आरो नों नैबे 10 थाखा फैसाजों 10ता लजेन मोनगोन ना आय अफ्रिरानि लादो मा जादों अफ्रिरानिनो फैसा नांगौ होननायखाय 10 थाखा दिहुनना होबाय आङो लायानो मा प्रब्लेम जादों 10 थाखा राङाव बे 10 थाखाजोंलाय मा थोनांगौ दे मालाय लोगोफ्रा 100 200 500 थाखा गाहाम लाङो आंहासो फैसाखौ लांनो मोना आच्छा नोंसिनि स्कुलाव सानफ्रामबो 500 थाखा फैसा बिबाय थायो नामा नङा स्कुलाव बियाखै जानो थाखायसो बिदों आं आच्छा जानो थाखाय सानफ्रामबो 200 300 400 नांगौ नामा मालाय बयबो लोगोफोरा लानानै थाङो सोर लोगोफोर बिसोरलाय सानफ्रामबो 400 500 लानानै थांग्राया आंनि लोगोफ्रानो लानानै थाङो मालाय गोथाव गोथाव जायो गोथाव गोथाव मेथाइ बायो आंहासो गैया आङो 10 थाखाल' जासियो
10 थाखा जासिदों मोजांबावसो बेवहाय स्कुलाव फरायनो थांदों ना मेथाइ जानो कम्पिटिसन खालामनो थांदों लोगोफ्रा बयबो स्कुलाव बुरजा बुरजा मेथाइ जायो आच्छा मेथाइ जानायसो बादायहैलायनो नागिरदों नङा होमबा फरिखायावबा नाम्बार बुरजा लाबोनो रोङा हा फैसानि नाम्बारखौबा बिराद बुरजा बुरजा नांगौ नङा होमबा 10 थाखानि जायगायाव 100 थाखा 100 थाखानि जायगायाव 500 थाखा मोना थाइसेबो मोना आंग्रे बे 10 थाखाखौबो होनो मोना 10 थाखा फैसानि भेलुखौ बुजियाखैना 10 थाखाल' होननानै बुंदों बे 10 थाखाखौबो हरनाङा दोनदां फैसा नै अफ्रिहाय ला आं होनबायना हरनाङा होननानै हाब गथ'खौलाय मानो रायनांगौ जाखो हा दा बे 10 थाखा फैसाजों माबा मोनसे बायनो जानो हायामोन बियो आंग्रे फैसाखौ जानला माला होबाय थानाङा फैसा दङबाबो दाहोथार थाइसे थाखाया माब्रै फैयो थाइनै थाखाखौ माब्रै दिहुननो हायो बेफोरनि भेलुखौ उन्दैनिफ्रायनो बुजायनांगौ मिथिबाय दिनै बिनानै लांदाव गाबोन मोनदाव सानफ्रामबो फैसा बिबाय थागोन आरो दानि जुगनि गथ'फोरा नुदों सोर मा खालामो बेखौनो खालामफानो गोसो जायो लोगोफोरा स्कुलाव मेथाइ जादोंनो बेखौ नुनानैनो बिनोबो फैसा गांलाब गांलाब नांगौ थाइसे थाइनै होबाबो इसेबां बुरजाखौ होनाङा मिथिबाय दे जागोन आच्छा बारु थाइबानि लारु ओंखामा खुरै थांथां दे सरिलै नोंसाजोफ्रा डेन्जार जाबाय देरनानै बेबा बेखौ फाननायलायबाय थायो सोर सासेया सैथो बुंदों सोर सासेया असैथो बुंदों हमनानैनो मोननो थांला हा सोरनिथो फिसा नोंनिनो फिसा नङा होमबा नोंनिनो आखला दङ आरो एसे नंगौबोथ' आरो आंनिनो फिसा आंनिनो थै दं आंनि आखलाथ' एसेबाबो थाखागोन बिसोरनाव अब्लाबो देरहोलां दुस्थ' जालांथारबायलै बेथा बेटिफोरा अफ्रि बेटियाबो मालाबानो देरबाय फैगोन बोसोरावनो मेट्रिक होनो जालायबाय बा बेफोरबायदि फिसाला लन्दांनि बिफा जालायलायबायना आं माथो गावखौनो दासो कलेजनि देरफुनाय सेंग्रा बायदि मोनलायलाङो आंलाय थाब बांद्राय बोरायथ'आबा हामगौ थाब बैसो थांथ'आबा हामगौ मोनबाय थानाया बैसोखौ हमथाना लाखिनो हामालाहां हानाय मोनबा दा मा सानदों आंबो इलेक्सननि लाहार फाहार खालामहैनांगौआ बावनासो थालायबाय ओंखाम जाखांनानै होलांसै र' दसे दासो अखा हाथारनांगौ जाबाय आरो हे साथाबो लाबोआसैना आं दा मा जाबोनांगौ दे हे बे अखायाबो जे आरो आच्छा बिनानाव नों बे गामिनिनो नामा औ ओमफ्राय नोंखौथ' बे गामियाव नुफेराखै आङो सोर नोंलाय बबेनिफ्राय फैदों आं एमाव राजामोननाव फैदोंमोन आं बे गोसा अखा हानाय नुनायखाय बे दंफां सायावनो थाथ'फैबाय आच्छा एमाव राजामोननाव औ एमाव राजाखौ सिनायो नामा नों औ सिनायो एमाव राजा बिमाजों जोंहानि बिमाजों बिब' बिनानाव आच्छा बिदिब्लाथ' नों एमाव राजाखौ जोबोद मोजाङैनो सिनायो औ एसे सिनायो ओमफ्राय मानोमोन नङा ओरैनो बुंदों ओमफ्राय नों एमाव राजानि लोगो नामा औ लोगो बायदियानो हे बे अखाया मानो इसेबां हागासिनो दं दे आंनि बायदिब्ला अखाया हागानाय नंला नों बे गामिनिनो बा नोंखौ आं नोंसोरनि न'सिम दोनना फैनोसै दे आङा माथो आं असिनाखि सेंग्राफोरजों आंखौ एमाव राजाया मोजाङैनो सिनायो नों एमाव राजानाव सोंहरबानो जाबाय आंनि मुङा एन्टनिय आरो आंनि आदा थफिरामखौथ' सिनायखायो जानो हागौ अ नोङो थफिराम फंबायसो होमबा औ आं आदा थफिरामनि फंबाय दे होमबालाय इसिबां दोनैनो गोसो जाथारदोंबालाय थुदो आंखौ न'सिम दोननानै फैदो जागोन दे हेला जाथि नों आंखौ लोगो हमगोन होननानै बुंनाया गाबोन लोगो हमनोसै ना आंबो न'नि माखासे खामानिफोरखौ मावनो सोलोंजोब्बाय दे जागोन होमबा गाबोन लोगो हमगोन माबायदिलै आमाय अखा हानायखौ नुनानैबो नोङो जिफोरखौ मानो न' सिङाव लाङाखै आंलाय मा मिथिगौ नों जेबो मिथियाब्ला नों बोरै साथा हमखो हा नोंनि जि सुनायफ्रा सेस बरबाद जाजोबसिगोन ना आंनि दख'नाखौबो सुनानै होलायदोंमोन नोंनि लंपेन्ट गस्लाखौबो सुदोंमोन आं नंगौ नामा बिदिसो माबायना आंनि गस्लाखौ आं बाजैखौसो सुनो थिनदोंमोन नों बाजै आंखौसो सुनो होदों मिथिबाय सो सुइट मानो बेफोरबायदि खालामखोब्ला नै अखा हानायखौ नुनानै मानो जिफोरखौ नोङो न' सिङाव लाङाखैब्ला आनाय आयौ आं बावगार थादोंहाय मा दाबो जेबो नङा न' सिङाव लांफिननोसै आरो लांनानै मा खालामबावनांगौ जाखो सिखाजोबखाबायबा दिनैनिफ्राय आं नोंसोरनि मोनसेबो खामानि मावला आंनि जि सुनाया बरबाद आयौ फाग्ला गथ'आ खर'सो गाज्रि जाबाय नामासै फै सिङाव हाबफै नांथ'लायला नामा फै सिङाव हाबफै बाहेरायाव अखा हागासिनो दङ ना दा अखा हाखांबा थांबानो जाबाय दे बिदिबालाय दे जिरायथ' नैबे आंनि फंबायजोंनो दसे रायलायथ' आंनो जेबो लाबोआसै नामाब्रा गुमै दालाय नों आब'नि बयफ्रेन्ड नङा होमबा नैबे थरल'आ गासैखौबो बुजिजोबोब्रा मालानिफ्राय गोसो थोलायनायलाय देलाय आंनो खोन्थालाय आब'आ आंनो माथो मोनसेबो जेबो बाथ्रा खोन्थाथारा गुमै खोन्थादो मालानिफ्राय गोसो थोलायनाय नोंसोर
थरला मा जाला माला बुंलाबायदों नोंलाय आंलाय मा बुंदों जाला माला सावलुं बावलुं बाथ्रा बुंलाबायनाङा नों आंखौ रायदों नामा रायदोंबा आइनो खोन्थागोन आफानो खोन्थागोन आं गोसोथोनाय सेंग्राखौ न'आव लाबोदों होननानै आयौ गथ' मा जाला माला बुंलाबायदों बे आंनि गोसोथोनाय सेंग्रा नङा नङा जाबाय आंखौ थगायलायदों ना दे थगाय आच्छा अखायाबो हागाबाय आं थांनोसै दे थांनोसैबो आरो साहा लोंलांदो आरो आंनि फंबायनि बुंनायखौ गाज्रि मोननाङा दे मोना दे नेक्स्ट टाइम मालाबा साहा लोंगोन दे दिनै नांथ'ला अखायाबो हागाबाय आं थांनोसै दे जागोन दे ओइ जाला माला मानो नोङो बिदि बुङो बे आंनि बयफ्रेन्ड नङा मिथिबाय आं दिनैसो बे मानसिखौ लोगो मोनदों थगाय आं थगायाखै होनबाय ना अखा हानायखायसो जोंहानाव लानानै फैदों आङो अखा सेजास्लायस्लाय जोंहानाव दसे थाथ'थों होननानै नों बेखौबो एदावबाय आरो ना बायदि गाज्रि गथ' नोंलाय थगाय आं गासैखौबो बुजिजोबो आंखौ थगायदों आइ फैबा आइनोसो खोन्थागोन आं ओइ नाजिदों आंखौ माबायदि नुदोंहाय माबायदि नुनांगौ जाखोब्रा आयौ नायनानैबो बुङा आरो आंखौ माबायदि नुदों न'आव आयना गैया ना मा जाखोब्रा आयनाफोराव नायनानै लानांगौलै नोंनाबाथाय खालि बिदिल' माबा मोनसे सोंबा मोनसे मोजां खोन्थाखायाहाय दा बेफोरबायदि बुंफिननायावनो बेफोरबायदि रागा जोंनायावनो बिमाया फैनानै बुंफैलायगोन आंनि फिसालाखौ रायबाय थायो होननानै नोंनि आखलनि थाखायनो बाल रागा जोंनो ओंखारो आं थफसिसो माथो मा खबर थफसि मोजां गाज्रि गेजेरावनो दङ ओमफ्राय नोंना हौवाया दाना जौ लोंगोना लोंला लोङो बेनो बे जौ लोंनानै हराव दुम दाखाल खालामफैबाय थायो बिनि आखला दासिमबो सोलायाखै होमबा बहा सोलायनोहाय ओमफ्राय नोंखौ अनो ना अना मालाय हिनजाव गोदान नागिरबाय थायो आंलायनो बुरैबायनो साइज गैयानो आङो हौवाफोरालाय साइज गोनां हिनजाव मोनबाबो बेफोरबायदिनो बरिं मोनखायो सिगां सान्दिल' बिराद अनफ्लागोन नोंनि महराव गोजावगोन उनावहाय जिमान महर मोजां जाया मानो मालाय हिनजावखौ नायखायो मालाय हिनजावखौसो फसन जाखायो बेनिखायनो आंनि खोथाखौ खोनासं आजिखालि बुहुमाव समायना हिनजावनि आंखाल गैला माने समायना सिख्लानि आरोना ओमफ्राय जोंफोर हाबा जाखांनायनि उनावहाय हौवाफोरा जोंखौ बरिं मोनो जोंनि महरखौबो गाज्रि नुयो बेनिखायनो ना सिख्लाफोरनिख्रुइ बांसिन मोजां देलायनांगौ बांसिन साफा थानांगौ बांसिन मोजां गाननानै टिप टप जानानै थानांगौ बिदि जाब्लेब्ले जानानै थाबा हौवाफोरा मोजां मोना बेनिखायनो हौवाखौ खुसि लाखिनो थाखाय जेब्लाबो जों समायना जानानै थानांगौ फैसा थाखायानो गैयाबा बोरै समायना जानांगौहाय जि हाजिरा मावनानै मोनो बेखौनो जानाय लोंनायावनो बाहायनांगौ जायो बेबो नंगौ मोनसे हौवाया सापर्टिभ नङाबा नों हाजारखि देलायनो लुगैबा मालाय बहा मोननो हौवानिफ्राय थाइसे थाइनै मोनदेराबा नङा होमबा दाथ' नोंसो हाजिरा मावनानै हौवाखौ जाहोनांगौबालाय बहाथो देलायनो मोनबावनो नोंलाय बेनोथ' खाफालानो बेनो खासै होननानै साननानै लाबाय आं गथ' गथाय देरसान्दि बेफोरबायदिनो खस्थ'आवनो थानोसै नंदों आं बिदि खस्थ'आव थाबाय थायो नामा बांद्राय हौवाया बुबाय थादोंबा गामिनि मानसिफोरनो खोन्था आंनो खोन्थाफै आं थांगोन ना जों आइजो माहारिनि कमिटिनि मानसिफोरा नोंखौ हेफाजाब हैगोन ना दालाय बहाथो थांनो नागिरदों नोंलाय आइमोननि न'आव थांनो नागिरदों दे माबाफोर उसुबिदा जादोंबा आंनोबो खोन्थाबानो जाबाय माबाहाय हौवाया एसे लोमजानानै दङ फैसा गैया जौ लोंनोबा फैसा मोनो आरोना जौ लोंनोबा बहानिफ्राय नागिरनानै मोनो गावसो मिन्थिसिगौ आरो बेलासे जाबानो दा मोनायाव मा लोंगोन बेखौसो सिन्था जायो मालाबा मोजाङैनो जारिहैलायगोन आङो थाथोंसैहाय बियो बे मालाबाबो सोलायला गावहा सोलाया ओमफ्राय नोंखौ खस्थ' होबाय थागोन नामा दाथ' गथ' गथायबो दङ आरो लोमजानाय समावबा गावनि मुलिखौनो लायनो हाया बियो नोंसो बिमा मोनाव थांनानै मुलिनि फैसा लायलायगोन थाथ' आं नोंनो फैसा होफैनो एसे नांला नामा मा नांला बेलाय फैसाखौ नांगौखायनोथ' बिमा मोनाव बिहैनायदों नोङो आंनिफ्रायबो जा एसे दङ बेखौ हरनोसै आङो गथ' फिसानि मुङाव आंलाय मानोथो आइजो माहारिनि प्रेसिडेन्ट जागारदों नोंसोरबायदि हावरिया आइजोफोरखौ अनाबा थाथ' फैसा लायनि आं थफसि फै जिरायफै आं जिरायथ'ला दे फै जिरायफै